देरहायोब्लाबो आं बिजेपि होनना बुंदों होननानै बुंदों मोनसेयाव माने बे नंगौ खोथा बिथांमोना खना खना थाङो आंबोथ' बिजेपियावनो थांगोन ना नंगौ नङा आंबोथ' बिजेपियावनो थांगोन आरो दिनै सारा गिदिर बिजेपि जाबोबाय खिन्थु दासिमबो आरो बुंबावदों मा जोंहा बिजेपिजों बिपिजों बुजाफोरा दं होनना बुंबावो आरो सोरनि थ्रुयै बुंहोदों बेखौ हिराहरनि थ्रुयै बुंहोदों बे आरो बेनिखायनो इलेक्सन टाइम सोर मा बुंदों बुङाखै बे जाहैबाय इलेक्सन टाइमाव बयबो बुंनो हायो नंगौ नङा रायजोआ बासिना लानांगौ सोर मा मावबोदों बिपिबा मा मावगोन मा मावा 17 बोसोर जाखाबाय हाजार बुंबाय थाब्लाबो नोङो डेस्क बेन्च दाबो गैया स्कुलावहाय दिनै मेडिकेलावहाय जेबो गैया मेडिकेलावबो जेबो गैया भेन्सार नोंसोरना गने बै माबा जगेन बसुमतारी जि हस्पिटाल बे भेन्सार हस्पिटाल जानानै दं दा गणेश कछारी बिथाङा बुंबोबाय थादों गामि गामि जे मिटिंफोराव बुंबाय थादों बिथाङा बांसिनानो जे सुक्लाय सेरफाङाव गावसो गोबां खामानि मावदों होननानै बुंदों नोंथांखौ आरो बे एमपि आरो मिनिस्टार थासारियावबो दिनैसिम मावाखै होनना बुंबोबाय थादों मोनसेयाव बिथाङाथ' बुंनो हागोन खिन्थु प्रधान मन्त्रि सड़क योजना खिन्थु सेन्ट्रेल स्किमसो स्टेट थियार जोंसो बासिना होयो आरो प्रधान मन्त्रि सड़क योजनायाव सब समय एमपिनि नामखौ दोननांगौ सिगाङाव आंनि जायगायाव आङो हिराहरनिया नङाबा बिश्वजितखौ दोनो बेवहाय आं एमसिएलएनि नामखौ दोनाबाबो जायो कारन बे एमसिएलएफोरजों लोब्बा गैया बिटिसिजों लोब्बा गैया बे जाहैबाय 10% शेयारा आसामनि बिटिसिआ बेयाव गरसेबो होआखै नोंना इरिगेसन दङ इरिगेसनाथ' आंनि समावसो मोनसेबो फांसन इरिगेसन जायाखै एआइपि स्किमा गासैबो बायजोबनानै दं मोनसेबो साक्सेस जायाखै बरन'र दाबो बानायगासिनो दं 5 बोसोर जाबाय 20 कोटिनिमोन बेनिखायनो दिनैनि दिनाव बेसेबां फिफ्थ फाइनान्स कमिसन बेथ' स्टेट गभर्नमेन्टनि फैसा 12 फाइनान्स कमिसन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि फैसा बे आरो बेनिखायनो बे ओनसोलाव बेनिखायनो जों बुंदों बे ओनसोलाव जेबो गैयामोन बिटिसि एकाउन्टनि थ्रुयै जेनेबा खामानि मावबाय बेनिखायनो बै 2005 निफ्राय 2010 बिनि उनाव जेबो खामानि गोदान गैया बिनि उनावथ' गासिबो साप्लाइआव थांजोब्बाय नैबे समाव आरो बिधान सभा इलेक्सना फैगासिनो दङ बे बिधान सभा इलेक्सन सायाव सारा बेनो बिधान सभा गासैबो देरहाजोबगोन बिजेपिनि एगेन्स्टै बिटिसि ओनसोलाव रावबो नांनो हानाय केमेटा दिनैनि गैया आरो बिजेपि फैनायजों लोगोसे बर'आबो गैला नों बिटिआर रेकर्डजों तामुलपुराव जुदि ट्रेजारि मोननो थांबाय मेडिकेल कलेज मोननो थांबाय सिगांगौ मानिथ' क'क्राझाराव जों मेडिकेल कलेज बानायदों इउनिभार्सिटि बानायदों CIT बानायदों जोंनाव मा बानायदों तामुलपुराव सोर साबसिखौनो साख्रि होदों इन्डास्ट्रियाव सोर साबसिनो लन होदों सोर साबसिया जोंना मण्डल साख्रि मोनदों सोर सासेया जेनेबा इरिगेसनावहाय सेक्सन अफिसार मोनखो बहा जितु नैबे लामा बानायदों बे जाहैबाय प्रत्येक एमपिफोरनो बिजेपि सरकार जानायजों लोगोसे एमपिफोरनो मोनसे पेकेज होदों बिश्वजित दैमारि बे लामाखौ बानायबाय बेथ' बिटिसिजों जेबो लोब्बा गैया तामुलपुर उदालगुरि रडआव बिटिसिजों जेबो लोब्बा गैया एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि फैसा होयो 2011 आं बुंदों बे लामाखौ बानायनो हायाबा आङो फैगोन बाराव इलेक्सन गेलेया होनना बुंदोंमोन खाफाला मोजां बै समाव जोंहा मन्त्रि आसामनि मन्त्रि गासैबो कारेसपन्डेन्सा जों आसामनिजों खालामदों ADB एसियान डेभेलपमेन्ट बेंकनि बे आरो बेनिखायनो बिटिसिआ जाहैबाय जों दुगा खालामना लाब गैया बिटिसिआ जाहैबाय स्टेट उइदिन ए स्टेट बे स्टेटनि एगेन्स्टै बिटिसि काउन्सिला थांनो हानाय क्षमता गैया खारन जोंहा फाइनान्सनि पावारा बेवहाय हस्तान्तर जायाखै दरमा होनायाबो स्टेट गभर्नमेन्टनि फैसाजों फैयो दरमायाबो बे आरो